दै देरनायखौहाय नायनो थाखाय जों रेडि जाबाय। नै ओरैहाय गारि हानजोबखाबाय थांनो। ओमफ्राय गारिजोंहाय थांसै। जोंनि गैयाबाबो 1 किल'मिटार जानाय नङा, ओरैनो हाफ किल'मिटारसिम जागोन। दानो ओंखारबाय नै थांग्राफ्रा नै गासिबो रेडि। दा जोङो नैबे दालाङावहाय दङ। डाइरेक्ट जोङो नेपालि पारायावहाय फैबाय। नेपाल पारा बेवहाय गासिबो ओरैहाय नेपालिफोर दंजोबो। ओरै आदिबासि नेपालिफोर गासिबो दंजोबो। नै दुब्लिनि दैयानो माबादि जादों। सेस ओरै दुब्लिनिफ्राय बोहैनाय दै गोजा बियो। डाइरेक्ट ओरैहाय बोहैलांगोन। डाइरेक्ट मा होनो बोरायसारा दैयावहाय जइन जाहैफिनजोबसै बियो। जों दा थांफिनगोन ओरैहाय थांनानैहाय बोरायसारा दैखौ एसे देखायगोन माबादि देरदों। बारा देराखै देरनाया, ओरैनो एसे देरबोदों। गोबांनो ना गुरग्राफोर फैदों नालाय, बेनिखायनो जोंबो नायनो होननानै फैदों। ओरैनो ओरैहाय नै जोंनि न' खाथिजोंहाय जानाय लामा गोदान बियो। डाइरेक्ट ओरैहाय नेपालि पारा रामदेव। जोंनि न'निफ्राय जोङो नै दा बेसे गोजानाव दङ, जोङो 2 किल'मिटार। जोंनि न'निफ्राय जोङो 2 किल'मिटार गोजानावहाय दंफैयो। मालाय माइ गायबावबाय सनै, जोंनि गैया दाबो। ओरैहाय माइ गायनो गासिबो रेडि खालामजोब्बाय। ओरैहाय माइ गायगासिनो दं। ओरैहाय बिराद मोजां नुयोना जायगाखौहाय। दा जोङो फैफिनबाय नै न' फारसे थांफिनगासिनो दङ। थांग्रोबाय। जायगाया बिराद मोजां, गोथांल' नुयो। बोरायसारा होनबाय हरै ना गुरग्राफ्रा गुरगासिनो दं। ओरैहाय ओरैहाय गुवा ganda không có thôi chứ siêu ấy गेजेरावहाय हनै फाथो फोनाय दंबावोसो दैया ओरै खावसे थांबाय ओरै खावसे थांबाय दैयानो बारा देरथारामोन ना दै देरनायखायनो ओरैहाय लामा जालांलायबाय अखासो हाना होलायबाय दानो जों थांफिनसिगोन न'आवहाय दैयाथ' हनै दुगैबाय दानो जों न'आवहाय थांफिनसिगोन स्टार्ट होबाय थ' सिगांग्रो